Hello guys, kulumbai. Dinihai nोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लाबोदों। माने आङो नोंथांमोननो देखायनायमोन ना सासे आगै गोरलै जन्म जानायमोन। बेखौ आङो देरबाय आरो बि दायो आङो नुवाखैमोन। देरनायखौ आं नुवाखै आरो ओमफ्राय आङो दिनैहाय आगैनि न'आव आगैखौ नायनो थांनो नागिरदों आरो नोंथांमोना नायलांबाय थादो। आगैया मा खालामो, मा गेलेयोना गेलेया बेफोरखौ आं नोंथांमोननो देखायगोन आरो थ' आंनि भिडिअखौ नोंथांमोना नायलांबाय थादो। लेट्स गो। नै दायो हेलमेट गानना लानोसै। नै आंखौ मोजां नुबायना नुवाखै? दायो आं थांबाय थानोसै थुदो। आं थांगासिनो दङ ओमफ्रायो आं नोंथांमोननो भिउखौ देखायना आरो जोबोद मोजां भिउआ नोंथांमोननो देखायबाय थागोन आङो। नै नायलांबाय था। हरिसिंगायावसो दै लोगोफोर न'आ। लोगोफोर आङो सफैबाय आगैनि न'आव। नै आगैया उन्दुनो नागिरदों। बिराद किउट ना आगैया? आनै आखायाबो नै जा किउट आगैना। handshake. Barantai dengar. Agaknya sakit untuk lain korot lain dengan agaknya. Nilai ang baydina same agaknya ang buong dia berbeda dengan same. Nilai agak apa berita dengan angni baydi. Nilai kugal kelebur. Simang nudung iya gaya. Hai no? Kau baik hati. Agai kolego menani sebelum tangan Nana gerle ya se ebidi bam ne mendeng nang gato nilai derna Derkhwmabai. Zuhulita sebaya gaya. Sang duka dengan lihat gede na. Nathai आंना आगै जाया बेखौ आनै फिसासो जायो। आनै फिसा प्लिज फिसा आनै फिसा होनगोन आङो। बे आगैनि बिमा बिफाखौ आङो
बाजै दादासो जायोना बेनि थाखायनो आङो आगैयाथ' सोमोन्दोआव आंनि आनैसो जागोन नालाय आनै फिसा खुगाया गाइखेर लोंनाय सिमां नुदों बियो ओंखायनो गन्थङा गोलाव जा आखाइखौ नायलाय so cute आथिंफोराबो जि गिदिर आगैनिया अन्थावथावनो नायलाय नै आथिङा मैसिनानो ना आथिंखौ माने गोलाव खालामनांगौलै आंबो उन्दुनोसो ओंखारबाय आंबो उन्दुनोसै नामा उन्दुनोसै आंबो आगैदो उन्दुनोसै आङो आगैयाना आंनि जेरक्स बुक बायदि लाबाय मिथिबाय आंबो बेबायदिमोन नायलाय गन्थंबो खुगाबो मेगनबो माबा मुसुगुरबो खानायबो गासैबो आंनि लाजोब्बाय नाय दे एखे नंगौना नङा कमेन्ट बक्सआव बुंहर नै नंगौ दा ना लोगोफोर एखे आगैनि गस्लाफोरखौ जा किउट आगैया सिखारबाय देहि मिनिना हरदो दे आंखौ नायलाय जुथाया मोजां ना नोंना ना मोजां जुथाया गासिबजोंबो थायो आगैया न' आगै नङा आनै फिसा मिनिदो दे आंनि इउटुब चेनेलाव आंनि साबसक्राइबारफोरखौ मिनिना हरदो दे मिनिना हरदो Ya deh, soleh. Nih, video lagi deh ikhlas nih. Ikut ikut mana? Pilih ya. Ini sana. Ayo. Oh. Deh. Nih. Wah. Ini gue Agwinya 6 month losnya zadeng 6 month. Nah, udah cute kak. Agwinya. Tangga apa? Dede, dang. Ayo. Kesana kalau begitu. Cikana kan luar ya. Akak cikana kan luar. Ini sih. Để ăn thấy không? Để ăn thấy handshake. Để trai đi. Để trai đi nè. Trai. Để đừng có đi. Yêu nó ngã. Trai. Ayo. Để trai. Handshake. Yêu không để. Còn hai áo của chúng ta là hữu sinh tử. Lagun. Ani bam deh nengke ani.
Ani. Này cái này con. Đây là bây giờ đây này. Thế là video. Hôm nay hala anh. Là vì nó rất này cơ. Ani sebenarnya. Ini mau di sini. Ani. 비바를 사세. 네, 이제 감자나기다. 비어 오마 베돌 나파지. 오므라이 비어 Mister Button. 미스터 바튼. 비어 로비 달비. 자양을 자는서이. 아그야 감자들 내라이. 이치가 헐 엔젤리카. Ayo mami. 아네. Akan bayar je. Dah deh. Saja bisa. Aniबो जादों, आबै सिख्लाबो जादों, आरो जाहानि आनिसो फिसायाबो जादों. जादो दे. 이상 얼른. 핫락. rồi hala tiêu jadi kan ikan dia itu bisa budi kira nudena bisa budi kira akan masih dong naik ke sana itu udah naik lebih selalu ini saya ini lek selalu akan masih demi gini saya ini lukai kan dia nanti baru kan anh abu anh itu ne nah dia mai dia ni tu dia kan dia on dia cuma dia mana dia cuma dia dengar cuma dia hancur lah dia hancur dia ini ni hancur lah dia dan snack itu berapa sih? Dapat? Nana? Nay, aku ya Herbin lah baik kiriti. Hah? Itu sana. Ah. Satu deh. Satu. Itu sana. này foto cái đây yêu này cứ cho này 쫀남. 너 그건 라자, 너 그건 라. 내가 그 좀. 아니, 나 상대 안 무슨 분을 시에 살아 이거나. 어머나 그거 돼. 봐, 에 봐, 그것도 우리 이거 나도 깔았고. Biar aku ini bima bazai zai angge. Demi deh. 막 봤나? 왜 하던 거 어이 팀스. Macam mana dia ngelai? Makan aja. 이때 보니까 뭐구나. 안에 엄마이네. 안에 끼나사 하이나 니 근데 안에 끼나사 그래. 네. 하 배우네요. Jangan apa ini enggak? Ani sana? 위디데 아무 피디올라든 아니. Ayo. Gelina gitu ini enggak? Ayo, makan aja. Bye. 힌츠데. 힌츠라데. 내 힌츠라데 일래. 아니데. 바이바이. 바이바이 안녕.
내 핸드 자야 리마미 그 자야. दिनैनि भिडिअखौ आं बेयावनो दोनथ'नोसै आङो बेयाव फैनानै बे आलासि जानो फैनानै जोबोद मोजां मोनबाय आगैखौ लोगो मोननानैबो ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ आं बेयावनो दोनथ'नोसै नोंथांमोना आंनि भिडिअखौ लाइक साबस्क्राइब खालामाखैबा अननानै लाइक साबस्क्राइब खालामनानै दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै तब तक के लिए बाय बाय लव यू ऑल